खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायना श्रीगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बेरेखायै बरपेटा सदर थानायाव एजाहार। ब्राजिलाव दैबानाजों सिलिंखार जानायनि उनाव मोदैनि बाना सोमजिहोफिनदों। मंगलाजरा बेसरखाना गामिनि सानै गथ'नि बिमा सासे आइजोआ गोमानानै दङ। बग्रिबारि थानायाव एजाहार। श्रीरामपुराव 80 बस्ता इउरियाजों लोगोसे सानै हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै बरपेटा मण्डल कंग्रेस कमिटिया समबारखालि बरपेटा सदर थानायाव एजाहार होदों। बे एजाहार होनायनि गुबै जाहोनानो जादों थांनाय 11 फेब्रुआरि खालि उत्तराखन्डनि बिसायख'थि रेलियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया राहुल गान्धी एबा गान्धी फोलेरखौ लानानै माखासे अजद होजाथाव बिबुंथि होदोंमोन। अदेबानि बे बिथिङाव तेलेंगानानि गासै 800निबो बांसिन थानायाव हिमन्त बिश्व शर्मानि बेरेखायै एजाहार होखांबाय। आथिखालाव बरपेटा मण्डल कंग्रेस कमिटिया एपिसिसिनि बिथोन बायदियै समबारखालि बरपेटा सदर थानायाव एजाहार होदों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। अखाफोर दानसे जिरायनाय गैयै अखा हानायाव आथिखालाव ब्राजिलनि दुखु दाहाया दासिमबो जोबनानै थाङाखै। गोबां न' बां, गोबां धोन सम्पति, गारि मटर, आबादजों लोगोसे दासिम सा 146 सुबुंनि जिउ खहा जालांबाय। आथिखालाव सोरबाया गावनि आंगो बिमा, बिफा, बिदा, फंबाय, बिसि फिसा बायदि बायदि गोमाजानायाव अखानि दैया लांलांबाबो नाथाय रावनिबो मेगनाव मोदैया राननो रोङाखिसै। क'क्राझार जिल्लानि पदबरजरा महकुमा बेन्दोंआव मंगलाजरा बेसरखना गामिनि थागिबि सुबिराम ब्रह्मनि अनजालि बिसि आरो सानै गथ'नि बिमा मायारानि ब्रह्मआ थांनाय 18 फेब्रुआरि शुक्रबारखालिनिफ्रायनो गोमानानै दं। आथिखालाव नखरनिया बग्रिबारि थानायाव मायारानि ब्रह्मनि गोमानानै थानाय खौरांखौ होनानै मोनसे एजाहार एबा नालिस होबाय। फिसाइ सुबिराम ब्रह्मआ बुंथिनाय बादिब्ला शुक्रबारखालि क'क्राझार नोगोराव थांदोंमोन आरो बै साननिफ्रायनो दिनैसिमबो फैफिनाखै। मायारानि ब्रह्मखौ सोरबाफोर बहाबा नुयोब्ला जानबुं नम्बर 8472014369 आव खौरां हरनो थाखाय नखरनिया खावलायहरदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा बेन्दोंआव सिमल टापु पुलिस आउटपस्टनि आइसि एसआइ सन्जय कुमार रायनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे दोलोआ श्रीरामपुराव 3 नं हादोरारि राजालामा सायाव समबारखालि फुंनि समाव जेबो बायनाय फाननाय एबा रसिद गैयै 80 बस्ता इउरिया हासार जब्द खालामदों। लोगोसे बटबटी इन्जिन गोनां गंसे ट्रेलार गारि आरो सानै सुबुंखौ हमदों। हमजानाय सानै सुबुंनि मुङा फारि आब्दुल हुसैन आरो आदकार शेख होननानै पुलिसआ मिथिहोदों। बिसोर सानैया सासे धुबुरी जिल्लानि आरो सासेया क'क्राझार जिल्लानि। पुलिसनि सेबनायाव बे इउरियाखौ सोनाब बंग'नि बारबिसानिफ्राय आसाम फारसे लाबोदोंमोन होननानै सानैबो सिमान लादों। आथिखालाव पुलिसआ बिसोर सानैखौबो केस रेजिस्टार खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।